बेलेग माबानिबो दङ बर' रोङा हेल' लोगोफोर गुड मर्निं दायो लोगोफोर जोङो गुवाहाटियाव थांगासिनो दङ जोंहा बिनानावनि BSF.नि एपइन्टमेन्ट लेटार लायनो आरो गुवाहाटि मिर्जा खैजायमोन नामाथाय जायगानि नामखौबो आं बारा गोसोआव गैला ओमफ्राय न'नि फेमिलि गोजा थांगासिनो दं आरो जोङोहाय ज'नो नैबेनो बिनानावाहाय जोंना बिनिनो लाइनि एपइन्टमेन्ट लेटार गिबियावनो आं गासैखौबो आंनि गोदान ब्लगाव बरायग्रोनानै लानाय जाबाय लोगोफोर बिदिबा थांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दिनै मा हाबाफारि जायो माबायदि रानो आङो नोंथांमोननि सिगाङाव एसे लाबोनोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो अब्लानो नुगोन नै जोङो बेवहाय दसे फिथा लायदोंमोन आरो आदैया लामायावहाय फिथा जानो होननानै नोंथांमोना जोंहानि बिनानावखौ सिनायखायो जानांगौ सिगां आङो ब्लगावहाय खोन्थाबाय थादोंमोन बिनानावा जेब्ला खारनो थांदोंमोन ओमफ्राय मेडिकेलाव थांदोंमन अब्ला आङो ब्लग लाबोदोंमोन नोंथांमोना सिगांनि ब्लगाव थांनानै नायबा नुगोन आरो माबायदि 7:20आवनो मोनफैबाय मानसिफोर दंफैसोखायो मालाय नैबेजोंनो अबस्था गाज्रि जाजोब्बाय मोखाङा मानसिफोर फैसोबाय फैसिगोन नै ओमफ्राय लोगोफोर आङो ससे भिडिअ लाखुमाबाय थादों आरो मानोना गिदों आङो सिगांफोरनि समफोरावहाय मेडिकेलाव थांनायावबो ओमफ्राय खारनो थांनायावबो बिदि भिडिअ लाहोआखैमोन नालाय हाबनोबो होखायाखैमोन बिराद स्ट्रिक्ट खालामो ओंखायनो आं बे बारावबो होनाय नङा साननानै सिरि लाखुमाबाय थादों आरो गिनानैहाय गुवारखा ओमफ्राय सम जाथ'वाखै नालाय बेहायनो जिरायनो होथ'दों आरो एन्ट्रि खालामनांगौ दा ओमफ्राय लिस्ट लांफैगोन हाजोआ जि मोजां नैबेयावहाय सासे नामखौहाय एन्ट्रि खालामगासिनो लागासिनो बैनोमोन जोंना बिनानावाहाय सेकेन्ड लिस्टावनो दंमोन आरो ओमफ्राय थाब जादों खामानिया सेकेन्ड लिस्टाव थानायखाय एपइन्टमेन्ट लेटारखौबो थाब मोनबाय ओमफ्राय बाखिनाथ' गोबाव लादों आरो जों फैखांबाबो होबाय थादोंमोन जों फैनायनि उनावबो ओमफ्राय जोंना बिनानावना सेकेन्डआवहाय थाब जानानै फैग्रोबाय आरो जोङो लानानैहाय दे नाङा नै सिमा सालायनायसो लुबैबाय बेखौ योगा खालामगासिनो ओमफ्राय बिसिनि कम्पाउन्ड सिङावनो जिम दंमोन आरो ओमफ्राय जों बारहायाव फैनायावहाय दसे एक्सारसाइस खालामबाय बाजैनि फिसाजोआबो बारफुआबो गेलेबाय ओमफ्राय आंबो माबा माबि सालायलाबायबाय गाखोलाबायबाय जा मिनिथावना दसे टाइम पास खालामबाय मिन्थिलाय बेबो माब्रै खालामो दे खालामथ' स्कुलाव दे गुड दे मोजां खालाम Rumia. Ma punti. BSF. BSF. Oh, kupura. नै थांगासिनो बैयावहाय नाम एन्ट्रि खालामनायानो जि गोबाव लाबाय ओमफ्राय दायो जेराव प्रग्राम जागोन एपइन्टमेन्ट रानगोन बे जायगायाव थांगासिनो आरो ओमफ्राय जों हाबनोबो मोनबावासो बाहेरायाव थानानै टिभियावसो नायनांगौ जोङो कम्पाउन्डआनो जि गुवार लाइन बारफु लाइन नै ओरैबो जि गुवारखा आयौ फुख्रिया नै फुख्रि आयौ जि मोजांखा बिदि जायगायाव थाबाय थानो मोनबा जिरायहोदों गार्जेनफोरखौ लाखुमाबाय आं दसे ओमफ्राय बाखिया बैयाव थांदों ओइ न'आवहाय सिरि लाखुमाबाय आं ओइ नै जोंनाहाय मेन आलासिया फैबाय आरो सर्बनन्द सन'वालाहाय ओमफ्राय रावबो भिडिअ लायाखै ओमफ्राय आङो सिरि लाखुमाबाय थाबाय गिनानैहाय रायगोन नामा सानबाय थादों आरो गोसोआ
रावबो लायाखै स्रि स्राय जिरायबाय थादों जि डिसिप्लिन बिराद स्ट्रिक्टखा आरो मोजां मोनदों आं बिरादनो ओमफ्राय नैयावहाय ज' फट' लाबाय आरो सर्बानन्द सन'वालजोंहाय ओमफ्राय फार्स्ट ग्रुपनि एपइन्टमेन्ट लेटार राननायखौ बिथाङा थाजोबासै नानिमोननि ग्रुपखौल' राननानै गालांबाय ओमफ्राय थांदों आरो ओमफ्राय बाखिखौहाय उनाव गावसोरनि मानसियानो रानबाय थादों नानि देलाय फट'खौ लानो दे मोनबाय जा खुसि एपइन्टमेन्ट लेटारानो नुबाय बेलेग बेलेग माबानिबो दङ बे बर' रोङा खरफोरा एसे बेबो सासे लोगोफोर मोनजोब्बाय গৌৰৱান্বিত আৰু মোৰ দৃঢ় বিশ্বাস এতিয়া বৰ্তমান যিটো যাত্ৰাত তেখেতে অগ্ৰসৰ হৈছে এই যাত্ৰাত নিশ্চিতভাৱে আগন্তুক দিনত লক্ষ লক্ষ যুৱক যুৱতী দেশ সেৱা কামত নিষ্ঠাৰে আত্মনিয়োগ কৰাৰ সুযোগ লাভ কৰিব सिगांखौ नायब्रा नायलाय कुचबिहाराव नांगोन जानो हागौ फैदो जोब्बाय नै होखांबाय आरो नै बेनोमोन आरो नैबे सिङाव होदोंमोन नानिमोननोहाय ओमफ्राय जोंखौहाय गेजेर जिराय होदोंमोन आरो थांनोसै दायो जोब्बाय लोगोफोर बिनिफ्राय ओंखारलांसै आरो ओमफ्राय गुवाहाटियाव आंनाबो मोनसे खामानि दंबावो इउनिभारसिटियावहाय बेवहाय हाबलांनोसै नै दाबो जोबाखै ओमफ्राय जोंहा थांग्रोनोसै थाबाय बेग बारनानै मा होनदों जोङो बाक्सानि ओइ माबा कुमारिखाता नोंसोर मावजि थु नों मावजिथ' आरो मावजि मामि बै पुलिसा मा गानदों खर'आव दे मा होनदो स्पर्ट्सनि मलाव हाबफैदों र' नैबे सुइटारा बाजै नै बारफुनो मोजां नुसोदों नै एकसो मोजां नुसोबाय आं ओंखायनोथ' माने एसेबां दाम 999 नै मोदोम फिसा जानायनि लांनांसिगोन र' मोनफैलायबाय नै आंनि खामानियावहाय एगजाम जाबाय थादों खोमा जि मानसिफोर दङ नै ओरैजाय नै लोगोफोर दिनै लास्ट सार्टिफिकेट लांनो फैबाय आङो दिनैनिफ्राय फैखाला कम्बाइन मार्कसिटखौ लांखांबाय दाख्लै ओमफ्राय एप्लाइ खालामनानै गालांदोंमोन आरो मास मोननैसोआनो जाबाय ओमफ्राय दा मोनलांबाथाय बाय आइडल फैखाला एबारनिफ्राय नानिनि खामानियाव फैनायावनो फैफाखाबाय आं लांखानोसै फैनायबो सम मिलायाना फैनो सिङाव देन्जारावसो नै रावबानो गैया एगजाम जादोंना गोजौआवसो थांगोन जों गोजौआव मेंग्लिखायो गाखोनानैनो गुवाहाटी इउनिभार्सिटि इन्स्टिटिउट अफ डिस्टेन्स एन्ड अफ माखौबासो नुहरदों दिनैनिफ्राय फैला आङो बे अफिसावहाय लोगोफोर जोब्बाय आंना एम ए आबो जोबखाबाय नालाय ओमफ्राय दिनै लास्ट नै सार्टिफिकेटखौ दिहुनबाय दिनैनिफ्राय नांला बाय खनसे नायस्रालांसै जोब्बाय बिन्दास थाबाय थानोसै दिनै फरायबो हाखाला जेनथेन फोजोबनो हाबाय एम ए खौ
जोब्बाय ओमफ्राय थादो दे मालाबा फैफिनसिगोन नांगौ जाबा नांगौथ' गैखाला जेबो गैला नांगौ लाखाजोबखाबाय नै लास्टमोन बेनो सार्टिफिकेटआनो ओमफ्राय मोनबाय बेखौबो गोजोनबाय आं बिरादनो फैबाय थानो होनबाबो हाया स्कुलावहाय थांनांगौ समानो मिलाया ओंखायनो थांसै एबार नानिनाबो जोब्बाय आंनाबो जोब्बाय कमप्लिट खामानिया थांसै ओमफ्राय न'आवहाय जालांसै जेबो मोनजायाखै होजोंहाय माबा पेकेट लान्च होदोंमोन माबा ओंखाम जालांसै ओमफ्राय बाखि लोगोफोरा दे आंनि हेल' लोगोफोर होनायखौ कपि खालामबाय थादों जा मिनिथावनाखाय बिदिनो कपि खालामबाय थायो बियो आंनि बुंनायखौहाय जानो नागिरदों नै लोगोफोर नाम्बार 1 बाजै हटेल जालायबावो जानोसै आं भिडिअ लाहैनायानो सानसे मेंब्रां र'